কি জানে সব কিছু জানে জানে না খালি মারতে পারে না সব জানে আমি সেদিন এনার্জি সেক্টরে মানে কোথাও করতে পারে তবে আগের চেয়ে তুলনায় আমি দেখছি গতকালকে আজকে একটু ভালো ওষুধটা সঠিক করছে আমার বিশ্বাস ভিলেজ এবার নোয়াগাঁও সাবজোনালनि बिसिङाव जयनगर पारा और सिनि खूब एक्टिव सेंट्रल YTF नि एक्टिव वारियर पुइलानि सिमिनो बसिनि बुबाग्रानो लगिरि फैनाय सिक्लारंनो फानरि फैनाय आमचायो ते सारा स्टेट बो सिनि YTF सेंट्रल नि वाइस प्रेसिडेंट बो 15-20 दिन इनका अनेक सरी हेमियांगै ताबुक लास्ट पॉइंट तीनटा बीमार रमजाक बनो फातारो चेन्नई रो ट्रीटमेंट खाइजागि हाइजाका बो फैमिली रो क्लां थांका बनो ओंखाय बरक अ खबरनो हुइ तमनि फातारो प्रकाश खायां तमनि बरक संनो बो साया जों बिनि पाल बाक्साकै लिनिकार हालामबाय जों एकलगेनो जों दफानि बागै बुबाग्रानो लगिरि तंमानि जों बुबाग्रानो फानरि तंलायमानि जों सिक्ला YTF सेंग्रांनि बो लिनेकार हालामबो सिक्लारंनो अमकेनो फानरुइ एनकारेज खाइतमनो आमचायो ओंखाय बो सरि हाइमियां थांगा पुइलाव लुमानि सिमि स्टार्टिं मानि अमर बिन फैमिलि बनो फातारत लां थांगा फातारत लाङि थाङै जत ट्रिटमेंट खाइ हैजाका ओंखाय खूब दुखनि बिषय अमो ताबुक बिन टीवी दङ ते लंग्स इन्फेक्शन जाक ते जन्डिस मानजाक ओंखामनो ताबुक जे बिथि बारायबाय जैसा ट्रीटमेंट खाइमानजाक बो फैमिली मेम्बर खालि दङ बे जोंबो एसे फैमिली बनि फैमिली मेम्बर बिन मा बिन बाय बनि फैमिली बे जोंबो तंनाय लगियोनो तंगो पुइलानसिमि तंग फायो एबं जों बं फैमिली मेम्बर बाय लगिरि थानाय ताई बिनि ट्रीटमेंट ताई तम नां ताई तम खाइना नां जों जतन कक सालायगा ताबु बुबाग्रा बनाय फिनाय खूब तात्रिनो बनो तेबो इनकारेज खाइ फानरुइ क्राक खाइ तंग दिनै जों तिनि साइक्लां लायका जतन मिललाय सिनि YTF नि जत सेंट्रल नि आदं र फाइजाक सिनि वर्किंग प्रेसिडेंट सिनि GS सिनि हॉनरेबल EM स्पोर्ट्स बरमगन सुहेल देव बर्मा ताई सिनि आमचाइनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट एक्टिव जे सेंक्रा सिनि आता जयसुं हालाम सिनि डोनर दाललं सिनि आकाश त्रिपुरा जत नोआगांव साबजोनल चेयरमैन जतन और फाइनाय फैगा सिन TW नि प्रेसिडेंट जों बंनि फैमिली लगी पाइथाक जरा जों लगी दंनाय ते आशा खायो सिनि सेंक्रा लिनिकार हालाम खूब तात्रिनो हामनाय अमनो जोंबो जतन सुरिनाय आंनो मीडियन बिसिं दिबो सिन जत YTF सेंट्रल दङ बा एक्टिव वारियर्स दङ सेंक्रा ग्रंना आं कइनाय नं जानजम जे मुताय मानि मानो नरगो बिन बागै सुरि लायदि ब जाते हामै ताइसे सिनि लगी दफानि बागै सिनि बुबाग्रनो गुंपि फानरुइ मानातै सिन लगी ताइसे जोंबो ताहे बनो क्राक हिमदुना बागै जोंबो फैमिली मेम्बर सागानो बो कामगै नायकल दि बनो खायखेना जोंहा जाखाय बो खूब तात्रिन हामनाय हामबाय हा जागा थायमो बागबासा जयनगर बालिसरा एडिसी विलेज